मा खालामदों अरन? ओरैनो दं पिंकि। आंनि मुंखौ बोरै मिथिखो नों? गोदान मुगानि गोदान जोहोलावजोफोरनि मुंखौ सोर मिथिया जानो? साबायखर आदा, आं बादिनि मुङाबोदि नों आदानि गोसोआव जायगा मोनदों। नाथाय गोदान मुगानि गोदान जोहोलावजोफोरा माबा गोबार आखुथाय दं नामा? नुब्ला नों सिनायनो हानाय? नोंनि मुंखौ थोंजोङै हाथ'वाखैमोनब्लाबो खेंस्लायै आन्दाजाव हमखादोंमोन आं। आरो बांसिन दानि मुगानि जोहोलावजोफोरनि माखासे मावखिन्थिफोरा ओरैबायदि नुजाखायो, बेफोरखौ गोदान मुं फारिलाइनि माखासे कर्टआव थिसनखानाय बायदि बुंलांब्लानोथ' जाबाय। हाजासे रुजुनो